फै आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ दिनै नोंथांमोननि खाथियाव आं मोनसे टपिकनि सायाव रायलायनो नागिरदों आरो बे टपिकआनो जाबाय दिल्लीयाव थाबा बेसेबांसो खरसा जायो आरो सासे मानसिया जुदि दिल्लीयाव जुदि थायो होमबा बेसेबांसो खरसा जायो आरो बेनि सोमोन्दै माहाय इनफरमेसन होगोन आरो सोरबाफोर दिल्लीयाव फैगोन होननानै सानबाय थादों जानो हागौ होमबा दिल्लीयाव फैनायनि सिगाङावनो बे प्रिपेयार जानानै फैनो हागोन आरो होमबा बे टपिकखौ रायलायनो थाखाय आं मोनब्रै रोखोमनि मानसिनि सोमोन्दै रायलायगोन आरो फार्स्ट रोखोमनि मानसिया जाबाय स्टुडेन्ट जायफ्रा स्टुडेन्ट दिल्लीयाव फरायनो थाखाय फैयो बा कचिं लानो फैयो बा बेयाव कलेजाव एडमिसन लाफैयो बे मोनसे केटेगरि बेनिफ्राय नेक्स्ट केटेगरिया जाबाय जायफोरा ट्रेभेल खालामनो थाखाय फैयो बा जायगा नायनो थाखाय दिल्लीयाव फैयो आरो बे जाबाय मोनसे केटेगरि आरो मोनसे इम्पर्टेन्ट केटेगरिया जाबाय बे हेल्थ केयार जायफोरा मेडिकेल चेकआपनि थाखाय दिल्लीयाव फैयो एम्सफोराव फैयो मेडिकेल चेकआपनि थाखाय फैयो बे मोनसे रोखोमनि केटेगरि जागोन आरो मोनसे केटेगरिया जाबाय जब हल्डार जायफोरा जबनि थाखाय दिल्लीयाव फैदों आरो बे मोनसे सेपारेट केटेगरियाव लाखिगोन आरो आङो दा फार्स्ट केटेगरियाव दा जि केटेगरिबाबो बे मोनब्रै रोखोमनि जोंहा खरसा जानो हागौ बे मोनब्रै रोखोमनि खरसाया जाबाय फार्स्ट खरसाया जाबाय जोंहा स्टे बे थानायाव दिल्लीयाव बेसेबां खरसा जायो बे मोनसे केटेगरिनि खरसा जागोन नेक्स्ट खरसाया जागोन फुडनि जानायाव जों बेसेबांसो खरसा खालामो दिल्लीयाव दिल्लीनि लिभिं कस्टआ बेसेबां बे मोनसे केटेगरिनि जागोन बेनिफ्राय ट्रेभेल दिल्लीनि गेजेराव बेरायनो थांबा बेसेबां फैसा नांगौ बे मोनसे केटेगरिनि खरसा जागोन बेनिफ्राय मिससेलेनियास मोनसे आं लाखिदों आरो फार्स्ट केटेगरिनि जों रायलायनो थांबा स्टुडेन्ट जेनेरेलि जुदि बे कलेजाव एडमिसन लादों बे बोसोरसेनिफ्राय लानानै बोसोरब्रैसिम बेयाव दिल्लीयाव थाफैगोन बेनि गेजेराव बे फार्स्ट जुदि बे कलेजनि स्टुडेन्ट जायो बा कलेजाव एडमिसन मोनदों होमबा बेनि फार्स्ट प्रिफारेन्सआ जानांगौ हस्टेलाव एडमिसन मोननाय हस्टेलाव जुदि एडमिसन मोनो होमबा बिना बहुत फैसा बासायगोन आरो मानोना हस्टेलाव वान टाइम एडमिसन फिस लायो 14,000-15,000निफ्राय भेरि खालामनानै प्राइभेट हस्टेलफोराव इयारलि 50,000 लायो बे कलेज लानानै कलेज डिपेन्ड खालामगोन आरो बे होमबाबो हस्टेलनि लिभिं कस्टआ बायजोआव थानायनिफ्राय माहाय खम जायो आरो बेनिफ्राय फार्स्ट प्रिफारेन्सआ स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल जानांगौ आरो बे मोनसे केटेगरि बेनिफ्राय कचिं लानो थाखाय जुदि बे फैदों माबा माबि UPSCनि कचिं बा मेडिकेल लाइननि निट बा IIT JEE जुदि कचिंनि थाखाय जुदि दिल्लीयाव बे थाफैयो होमबा बियो PG लानो हागौ PGआव जेनेरेलि दिल्लीनि PGफ्रा 10,000 रांनिफ्राय स्टार्ट जायो 10,000 राङाव बे थानो जानो सब फ्रि आरो बेयावनो बे फरायनो हायो मोनसे बेड मोनो टेबोल मोनखायो बेनिफ्राय बे जुदि PGआव जुदि थानो मोजां मोना होमबा बे रेन्ट लानो हायो बहुत बेलेग रोखोमनि रेन्ट मोनो दिल्लीयाव दा रेन्टआ जाबाय वान रुम किटचेन मोनसे थायो जेराव मोनसे रुम होगोन बेनिफ्राय मोनसे किटचेन होगोन जेराव नों गावनो संनानै जानो हागोन बेनिफ्राय आरो बाथरुम आरो टयलेट थागोन आरो बे वान रुम किटचेन मोनसे बे पेकार सेट होननानै बुङो बे जेनेरेलि 7,000निफ्राय स्टार्ट जायो आरो दिल्लीनि एरिया लानानै एरिया बेबो बेरि जायो होमबाबो 7,000निफ्राय स्टार्ट जायो आरो दिल्लीयाव बेनिफ्राय नेक्स्ट मोनसे स्टेपआ जाबाय 1 BHK फ्लेट रेन्टआव लानाय 1 BHK फ्लेट जुदि रेन्टआव लायो होमबा 12,000निफ्राय स्टार्ट जागोन आरो 12,000निफ्राय स्टार्ट जानानै बे डिपेन्ड खालामगोन जुदि फुलनि फार्निश AC/DC होयो होमबा बाराबो लानो हागौ बे आरो बेनिफ्राय 2 BHK 3 BHK बिदि थायो आरो 2 BHKआव मोननै रुम थागोन मोनसे हल थागोन बेनिफ्राय किचेन बाथरुम एटाच थागोन आरो बेसो थागोन आरो जुदि सोरबा जुदि कचिंनि थाखाय फैदों बा स्टुडेन्टबाबो रेन्टआव थानो नागिरदों होमबा बे हारसिं जुदि थायो होमबा बे वान रुमनि सेट लानो हायो नङाबा लोगोफोरजों जुदि थायो होमबा बे शेयारिं बेसिसाव फ्लेट रेन्टआव लानो हायो आरो दिल्लीयाव सिगाङाव बुंखानाय बायसा वान रुमनि जि सेट बे 7,000निफ्राय स्टार्ट जायो 1 BHKनि फ्लेटआ 12,000निफ्राय स्टार्ट जागोन बेनिफ्राय 2 BHKनि फ्लेटआ 18,000निफ्राय स्टार्ट जागोन बेनिफ्राय 3 BHKनि जे फ्लेट दिल्लीयाव एप्रक्सिमेटलि 24,000निफ्राय स्टार्ट जायो आरो शेयारिं बेसिसाव थानो हायो आरो दिल्लीयाव आरो मोनसे मोजां सिनाय मोननाय मानसि मोनदोंबो रुममेट होनानै थानो हायो आरो रुममेट होनानै थानो हायो आरो बेयाव नोंनि रुममेट्सजों आंहा मोनबो कानेक्सन गैया बास नों मोनसे रुम रेन्टआव लागोन जेरै 3 BHK फ्लेटआव जुदि रुममेट जाहैयो
होमबा 3 BHKनि मोनसे रुम नों मोनखागोन बेनिफ्राय टयलेट बाथरुमखौ शेयार खालामगोन हलखौ शेयार खालामगोन बाखि नोंनि रुमा नोंनि सेपारेटखा आरो बेबायसाबो अपसन दङ आरो दिल्लीयाव बेनिफ्राय जाबाय नेक्स्ट केटेगरिया जाबाय टुरिस्ट दा टुरिस्ट जाबा बे जुदि दिल्लीयाव बेरायनो फैयो ताजमहल जायफोरा नायनो फैयो बिसोरबो दिल्ली जानानैनो थाङो बेनिफ्राय दिल्लीयाव आरो गोबां नायनो जायगा दङ जेरै लाल किला इन्डिया गेट बेनिफ्राय लटास टेम्पोल अक्षरधाम बेफोर जुदि नायफैयो आरो होमबा दिल्लीयाव सासे टुरिस्टनो बेसेबां खरसा जायो मिनिमाम खरसाया जाबाय 200 लागोन डरमेन्ट्रियाव जुदि थायो डरमेन्ट्रिया जाबाय मोनसे हल थायो बेयाव 10सो बेड थागोन 10 बेडनि गेजेराव मोनसे बेड जुदि शेयार खालामनांगौ होमबा मोनसे बेडनि थाखाय 200 पार नाइट बिदि खरसा जायो आरो डरमेन्ट्रियाव डरमेन्ट्रि जुदि लाया जुदि गावनि प्राइभेसि बायसा रुम लानांगौ होमबा नन एसि जायफोरा रुम 900सो लागोन आरो बेनिफ्राय जुदि बेनो जुदि बे सामार टाइमावथ' दिल्लीयाव बहुत गरम जायो बेयाव 43निफ्राय 48 डिग्रिनि गेजेराव गिरि खालामबाय थायो आरो दा एसि हटेलाव जुदि थायो बे 1500 रांनिफ्राय स्टार्ट जायो आरो बेनिफ्राय दा नेक्स्ट केटेगरिनि जायफोर मानसिया दिल्लीयाव फैयो बे जाबाय हेल्थ केयारनि थाखाय सोरबा जुदि मेडिकेल चेकआपनि थाखाय दिल्लीयाव फैयो होमबा बे डरमेन्ट्रियावथ' बे थानो हानाय नङा खारन बे अलरेडि मेडिकेल कन्डिसनाव थागोन मेडिकेल कन्डिसनाव थानायनि उनाव बे डरमेन्ट्रियाव थानो सुखुनायबो नङा बेनिफ्राय जायफोर डरमेन्ट्रियाव थाङो बिसोर मानसियाबो एलाउ खालामनाय नङा बेनिखायनो डरमेन्ट्रि अपसनाथ' केन्सेल जाबाय दा नेक्स्ट मोननै अपसनखौ लानो हागोन आरो बे नन एसि रुम बा एसि रुमखौ रेन्टआव लानो हागोन गावनि प्राइभेसि मेइन्टेन खालामनानै मोजाङै थानो हागोन आरो बेयाव बेनिफ्राय दा लास्ट केटेगरिनि जाबाय जायफोरा जब हल्डार जायफोरा दिल्लीयाव खामानि मावनो बा साख्रि मावनो थाखाय दिल्लीयाव फैयो बे बैसा मानसिफोरनि थाखाय दिल्लीयाव बेसेबांसो खरसा जानो हानाय आरो दा फार्स्ट अपसना जाबाय जायफोर जब हल्डारा जबनिफ्रायनो क्वार्टार मोनखायो होमबा क्वार्टार लानाया बेटार अपसन आरो बिनिफ्राय जायफोरा क्वार्टार जुदि मोना सोरबाफोर जुदि प्राइभेट फार्मावबो खामानि मावोबा एमएनसिआव खामानि मावो बा आईटी फार्माव खामानि मावो बा एमएसएमईआव खामानि मावो बिसोरो जुदि क्वार्टार जुदि मोना होमबा बिसोरो जुदि सिंगल पार्सन होमबा बे सिंगल रुम लानो हायो आरो बे वान रुम किचन जि सेट बेखौ लानो हायो नङाबा बे पिजिआवबो थानो हायो नङाबा बे 1 BHKबो लानानै थानो हायो सोरबा शेयारिं बेसिसाव थानो हायो नङाबा बे सिनाय मोनै मानसिफोरजोंबो रुममेट जानानै थानो हायो बे अपसनखौबो बे एभेल खालामनो हायो नङाबा जुदि अफिसनि सोरबा सिनायलायनाय दङ बिसोरजों फ्लेट मोनसे रेन्टआव लानानै शेयारिं बेसिसावबो थानो हागोन आरो बे 1 BHK 2 BHK एरियाव थानो हागोन आरो जुदि बे फेमिलिजों थाबा बे जुदि हायो 1 BHK लानाया बेटार नङाबा 1 रुम किचेना माहाय फेमिलिनि थाखाय फिसा जायो आरो जुदि गथ' गथाय थायो होमबा खस्थ' मोनगोन आरो माहाय दा आं जेसां रेन्टनि दामफोरखौ आं बुंदों बे रेन्टआ जाबाय मिनिमाम स्टार्ट जागोन आरो बेनिफ्राय जायगा लानानै जायगा बे भेरि खालामनो हागोन आरो जुदि थानाय जायगाया जुदि ससाइटिनि सिङाव जायो सिकिउरिटि थानाय ससाइटिनि गेजेराव जुदि जायो होमबा बिदि रेन्टआव थाबा माहाय कस्टलि जागोन आरो ससाइटियाव जेनेरेलि ससाइटिनि एक्सट्रा मेन्टेनेन्सनि चार्ज होनांगौ बे बैसा खरसा एक्सट्रायै जायो आरो ससाइटियाव थाबा जों थाग्रानि सोमोन्दै रायज्लायखांबाय दा जों फुडनि सायाव रायज्लायो स्ट्रिट फुडनि रेफारेन्स लानानै जुदि रायज्लायो दिल्लीया चिपेस्ट एमंग अल द मेट्र' सिटि दा बे फुडनि खरसाया जाबाय पार्सेन्ट टु पार्सेन्ट बे भेरि खालामो माबो जों गावनि रेफारेन्स जुदि लायो मास मोनसेयाव जों सानै मानसिजों 10,000निफ्राय 15,000नि गेजेराव जों खरसा खालामो आरो बिनि उनाव दिल्लीयाव जाय मेन खरसाया जायो बे जाबाय रेन्टनि उनाव जाबाय नेक्स्ट खरसाया जाबाय दैखौ बेयाव लोंनाय दैखौबो बायनांगौ बेनिफ्राय दुगैनाय दैखौबो बायनांगौ लोंग्रा दैखौ बटल दै जुदि बायो 20 लिटारनि बटल बेयाव 40 रां मोनगोन बे सानै मानसिया सानथामनि थाखाय थाङो आरो बे दैखौ जोङो संनाय आरो लोंनाय टाइमाव इउज खालामगोन बेनिफ्राय दुगैग्रा जि दै बेनिबो बेयाव बिल फैयो बे बिला इन जेनेरेलि 500निफ्राय 1000नि गेजेराव भेरि खालामो आरो जों दै कनजुम खालामदों बेनि सायाव डिपेन्ड खालामगोन आरो भेजिटेबल्सनि नर्मेल दामखा जोंनि जा जेसां लायो आसामाव जेसां लायो बेबायसानो सेम दाम सबजिफोराथ' सेम दाम बाखि बेदरफोराबो अलमस्ट सेम दाम अमा बेदर बेयाव 200 राङाव अमा बेदर मोनो बेनिफ्राय चिकेनफोरा 180 बा 200नि गेजेराव मोनखायो आरो सिजन लानानै सिजन भेरि खालामो दाउदैफ्रा 5 रुपिस पार पिस बेबायसा मोनो आरो बेयाव
बे रेफारेन्सनि थाखाय आं होनबाय आरो बेलेग जानो हागौ दामफोरा सबजिफोराबो बेलेग जानो हागौ गासिबो होनला अनलि रेफारेन्सनि थाखाय मेजरखौ खोन्थादों आरो बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय टपिकआ ट्रेभेल दा ट्रेभेल खालामबा दिल्लीयाव जेरैबाबो दर सासे मानसिया आसामनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय दिल्लीयाव फैनायनि उनाव दिल्लीयाव बेसेबां खरसा जानो हागौ दिल्लीयाव सबसे कन्भिनियेन्ट आरो इजिएस्ट वे टु ट्रेभेल इज मेट्र'आव बेरायबा बिराद मोजां आरो मेट्र'आव अनलि कार्ड लानांगौ स्वाइप खालामनांगौ आरो ट्रेभेल खालामनांगौ बेखौ कार्डखौ रिसार्च खालाम बेनिफ्राय ट्रेभेल खालाम आरो माबा खालामनाङा आरो जुदि माबाफोर जुदि रोङा होमबा सोंबानो जाबाय सिकिउरिटि थायो बा सिकिउरिटिफ्रा हेल्प खालामनो हागोन नङाबा कमन पाब्लिकफोरखौबो जुदि सोङो होमबा बिसोरबो हेल्प खालामनो हागोन आरो मेट्र'नि मेपखौ डाउनलड खालामनानै ला बेनिफ्राय मेट्र'आव इजिलि ट्रेभेल खालामनो हायो आरो दिल्लीनि गेजेराव सबसे चिप 10 रांनिफ्राय स्टार्ट जायो 10 राङाव एप्रक्सिमेटलि 3 to 4 किल'मिटार ट्रेभेल खालामनो हायो आरो 10 राङाव 2 घन्टानि गेजेरावनो दिल्लीनि मोनसे एन्डनिफ्राय आरो मोनसे गुबुन मोनसे एन्डसिम मोनहैगोन आरो बे 60 to 70 किल'मिटार लामा ट्रेभेल खालामनोबा बा नयदानिफ्राय गुरगाव थांनोबा गुरगावनिफ्राय नयदा फैनोबा बा दिल्लीनि मोनसे एन्डनिफ्राय आरो मोनसे गुबुन एन्डआव जुदि थांनांगौ होमबाबो बे खम समनि गेजेराव थांनो हागोन आरो बेनिफ्राय नेक्स्ट मडा जाबाय अट' लानो हायो अट'आ 50 रांनिफ्राय स्टार्ट जायो 50 रांनिफ्राय लानानै बेरि खालामनो हागौ आरो 500-600 जेसेबां डिसटेन्स थाङो बे डिसटेन्सनि फैसा लागोन आरो जेनेरेलि 6 बा 5 रुपिस पर किल'मिटार लागोन नेक्स्ट जाबाय इ रिक्सा सर्ट डिसटेन्स जायफोर जुदि दिल्ली गेटनिफ्राय लाल किला बा बेनिफ्राय आरो कुतुब मिनारनिफ्राय आरो बबेबा मोनसे जायगायाव जुदि बेरायनो नागिरो दिल्ली गेजेराव आरो खाथि खालानि जायगाफोराव बे जायगाफोराव इ रिक्सा लानानै थांनो हायो इ रिक्सायाव शेयारिं बेसिसाव थांबा 5 रां 10 रां बिदि लायो आरो सर्ट डिसटेन्सफोरा 3 किल'मिटारनि विदिन 3 किल'मिटारनि रेन्जनि डिसटेन्सफोराव आरो मोनसे उबार अला बेबायसा अनलाइन टेक्सि बेयावबो ट्रेभेल खालामनो हायो बेनि रेटआ माहाय कस्टलि आरो रेफारेन्सनि थाखाय जुदि जों बुङो जों उबार लानानै जुदि थाङो आरो जों बे थाग्रा जायगायाव बे मयुर बिहारनिफ्राय जुदि जोङो निउ दिल्ली एयारपर्टसिम थाङो होमबा बे 24 किल'मिटार्सआव जोङो 400 रां खरसा खालामो आरो बेनो जुदि जों न'निफ्राय फैबा जुदि हराव जुदि मोनफैयो हराव जुदि जों उबार लानानै रुमसिम फैयो होमबा बेनो जोंना 800-700 बिदि रां लायो आरो बे डिपेन्ड खालामगोन बेसेबां मानसिया उबार बुक खालामबाय थादों बिनि सायाव डिमान्डनि सायाव बे डिपेन्ड खालामो आरो रेटआ भेरि जाबाय थायो बेनि नेक्स्ट टपिकआ जाबाय मिससेलेनियासआव बेथ' आनलिमिटेडखा मिससेलेनियासआव नों मा खरसा खालामो बिनि सायाव डिपेन्ड खालामगोन इन जेनेरेलि जुदि मिससेलेनियासखौ जों मोनसे वार्डआव डिपेन्ड खालामनो हाया मिससेलेनियास खरसायाव जिखुनु बुस्थु थानो हागौ जेरैबायसा नोंनि मबाइल रिचार्ज बा गोदान शु जि बेग जिखुनु थानो हागौ बे मिससेलेनियास खरसा बे नोंनि गावनि सायाव डिपेन्ड खालामगोन आरो होमबाबो खमसे खम 2000 रुपिस खरसा जायो आरो पार मान्थ थेवबाबो जि जोमनि थाखाय दिल्लीयाव बहुत चिप अप्सन दङ आरो बे सरोजिनी मार्केट होननाय मोनसे मार्केट दङ बेयाव 100 रांनिफ्राय स्टार्ट जायो आरो टि सार्ट बा पेन्ट बेफोरो आरो मालाबा उइन्टार सिजनाव बेयाव 50 रांनिफ्रायबो स्वेटार बेफोर स्टार्ट जायो आरो बेयाव बेनोमोन आरो दिनैनि टपिकआ दा आं जेसांसो बेफोर रेटफोरखौ बुंदों बा एस्टिमेटफोरखौ बुंदों बे दिनै जाबाय 1 जुन 2020 थ' बिनि रेफारेन्सआव आं रेटफोरखौ एस्टिमेटफोरखौ बुंबाय आरो बे टाइम लानानै चेन्जबो जानो हागौ नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जुदि 5 बोसोरनि उनाव नायो बे रेटफोरा बांद्रायबो जानो हागौ खमबो जानो हागौ खम जानायथ' चान्स खम होनबाबो बांद्रायनो जानो हागौ आरो बे बारायलांगोन आरो रेटफोरा दिनैनि थाखाय एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना बे इनफरमेसनखौ मोजां मोनगोन नायनानै आरो जुदि माबाफोर टपिक जुदि थालांदों नोंथांमोना जुदि सोंनो नागिरो होमबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंबानो जाबाय आं हेल्प खालामनो मोनबा मोजां मोनगोन आरो नोंथांमोनखौ दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो बाय बाय